Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं आरोना। ओमफ्राय आं नै बिराद गोबाव जाबायमोन आरोना भिडिअ'खौ लाबोयो। ओमफ्राय दिनैहाय नै आं मोनसे गोदान भिडिअ' लाना फैनोसै आरोना। माने आंथ' नै दा अबाव दंफैयो मैगं बारियावसो दंफैयो आरोना। ओमफ्राय नै मैगङा माने हाया अखाया साननैसो जालायबाय नालाय हायिया नै हाया रानस्रावजोबनानै दंलायो आरोना। ओमफ्राय नै आं मैगं गायनायखौ नोंसोरनो खोन्थालांबाय थागोन आरो दे नायलांबाय थादो। आं माने दा दै लुनो नागिरदों आरोना नै दै लाना फैखाबाय आङो। ओमफ्रायहाय बेखिनि आंनाव आं मा मा मैगं गायखो बेखौ नोंसोरनो खोन्थालांबाय थानोसै आरोना। नायलांबाय थादो अब्ला भिडिअ'खौ थुदो बिदिब्ला आंजों लोगोसे थांफाबाय थादो नोंसोरबो। नै लोगोफोर आंना सबाय बिमाया बिदि मानखोजोब्बाय आरोना। ओमफ्राय नै मारै जादोंथाय दाख्लै अन्थाइ सिरिदोंमोन ना बिरादनो। ओमफ्रायो बिलाइआ माने बुस्रि जाजोब माने एसे बोरैबा जाजोब्बाय आरोना दुरबलनो। ओमफ्राय नै बिबारबो लाबाय अबेबा अबेबा फिथाइबो थायबाय नै बिबारबो लाबाय आरोना। अबेबा अबेबा फिथाइबो थायबाय नै बिबार लाजोब्बाय आरोना। बिबार लाजोब्बाय नै फिथाइबो लाबाय बिबारबो लाबाय। बे सबाय बिमा दङ लेस्रा होनो। ओमफ्राय नैबो बिन्स दं आरोना। नै बिन्सआबो जि फिथाइ दङ आं खानायानो जायाखै फिथाइ दङ आरोना। ओमफ्राय नै सबाय बिमा बेबो गोदान गायना होबावनाय आरोना। हाया रानस्रावस्राव जाबाय बेखौनो आं दा दै लुनो नागिरदों आरोना। मेंबायहाय दै लाबोनानै थिखोनानै नै बिथिं दङ लाव दं आरोना। नै लाव मानबाय। ओमफ्राय बे फारसेथिं जोगोनार बिथिं दङ नै थाइबेंआनो आंना माबा सिङाव थानानै मोजाङानो जायासै नै एम्फौ जालाजोब्बाय। नैबे गोखा फिथाइमोन आरोना केरेला। ओमफ्राय नै सबाय बिमा गोदान गायबावनाय दं आरोना लारि लारिनो बे सबाय बिमा। आं दा दैखौ लुनानै लागोनसै आरोना लोगोफोर। नैबे बारियाव फैनायावनो दै लुनो फैनायावनो माने आं नैबे बिन्सखौ खानानै लांखानोसै आरोना। ओमफ्राय नै दायो खानोसै आं नै फिथाइया माने रालायलायबायसै आरो अबेबा अबेबा मा होनो बारा खानाय जायाखैमोन ना। ओंखायनो अबेबा अबेबा रागुलायबाय आरो खानोसै बेसेबां मोनो नोंसोरनोबो देखायनोसै बेसेबां बुरजा मोनो बेयाव खानानै। नै आंना बेसेबां मोनबाय आरोना बोथिसे। जोंहाथ' बारा मानसि गैयाना एसेयानो थोयो आरोना। बिफाङाबो गाहायथार आरो मा होनो गोजौ जौवाखै गाहाय हायथा हायानो माबायानो फिथाइयानोखा नांजोबो आरोना। ओमफ्राय बोरैबा मोजांबो आरोना बांद्राय गोजौबाथाय लेमला लेमलिसो जायो गाहायाव गायनाया मोजां आरोना। ओमफ्राय बे गोजौबाथाय दिन्दां लेमलाबायो आरो ओमफ्राय नै सबाय बिमा बेखिनियानोसै आरो आंना मैगङा। जोंनि दुन्दियाया ना आंजो जोंनि दुन्दियायानो जोंना मानसियाबो एसेल'खा नालाय फान्थाव बिफाङाबो बेवहाय फांथामल' दं आरोना। ओमफ्रायो फांनैया मोजां फिथाइ थायदों फांसेया एसे फिसासिन आरोना फिथाइ बारा थायाखै। ओमफ्राय नैबे फांसेनियानो बिराद फिथाइ थायदों आरोना। ओमफ्राय माने जोंना मानसियाबो एसेल'खा बे फांसेनि फिथाइयानो बोथिसे जायो आरोना लोगोफोर। ओमफ्रायहाय बिदिनो गायना लाबाथाय मालाबा बाजार खालामस्लाबनो हाया अबेबा दखानाव थांस्लाबनो हाया बेनो बिराद रेहाय जायो आरोना। ओंखायनो बिराद इन्टारेस्ट मोनो आरोना आं मावनो। बेफोरो फिसा आरोना दासो जाहांनाय